बुथारनायनि बोलि जानाय जीवानन्द बसुमतारीनि थार बिजिरनाय नांगौ। थार बिजिरनाय होआब्ला सुबुं दाराखान्थि सोमावसारगोन। थांनाय 29 जुलाइआव दुथांनि आखायाव खास्रि बिस्रि बुथारजानाय जीवानन्द बसुमतारीनि थार बिजिरनाय नागिरदों गोबां दोलो आफादफोरा। बुथारजानाय जीवानन्द बसुमतारीनि न्यायनि दाबिनि बेरेखायाव दिनै 12 घन्टा बन्द खालामो चिरां बिजनीआव। दुथां बुथारग्रा दायनिगिरि अमृत सरकार, आशिष मदक आरो सन्जय साहाखौ गोरानिख्रुइ गोरा साजा एबा फासि होनांगौनि दाबि खालामदों गोबां दोलो आफादफोरजों लोगोसे बिजनी दखरा एबसुनि आफादगिरिया। जुदि सरकारा थार बिजिरनाय होआब्ला उन समाव सुबुं दाराखान्थिया सोमावसारगोन होननाबो हुमखि बिजनी दखरा एबसुनि आफादगिरिनि। राजु बसुमतारीनि थामहिनबा जीवानन्द बसुमतारी बुथारनायनि थार बिजिरनाय मोनागौमानि जोंनि गुबुन गुबुन सुबुं दाराखान्थिजों सोमावसारनाय बे हाबाफारिया जागोन। बेनि उनाव जोङो बिथांनो थार बिजिरनाय होनांगोन। जोङो नुदों गोबां मानसि बुथारजायो, नाथाय बिनि थार बिजिरनायखौ मोना। बुथारग्राया मास मोनथामनि उनाव जेलनिफ्राय फैफिनगोन, कर्टआव केसआ सोलिबाय थागोन, नाथाय बियो थार बिजिरनायखौ मोननो नागिरा। बिनि गोबां बिदिन्थि जोंनाव दङ। दा बेखायनो राजु बसुमतारीखौ बुथारग्रा अमृत सरकार, आशिष मदक आरो सन्जय साहा बिथांमोनखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों बिसार खालामनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौ आरो बे साथाम बुथारग्रा दायनिगिरिखौ फासि होनांगौ होननानै जोङो दाबि खालामबाय थादों। जीवानन्द बसुमतारीनि बिसिनो सरकारि साख्रि होनांगौनि दाबि। मख'नो गोनांदि दुथांनि आखायाव खास्रि बिस्रि बुथारजानाय जीवानन्द बसुमतारीया बिजनी जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि, बिजनी जिल्ला गेलेमु गौथुमनि लोगो नेहाथारि एबा बारग' एबसुनि मावथिमोन रुंसारि जीवानन्द बसुमतारीया। नाथाय दुखुनांथावै बिथाङा गावनि बिसिजों लोगोसे सासे फिसाज्ला आरो फिसाजोखौ नागारलांनांबाय। बेनिखायनो बुथारजानाय जीवानन्द बसुमतारीनि बिसिनो थांना थानायनि राहानि थाखाय रांखान्थियारि अनसुंथाइ होनो आरो सरकारि साख्रि होनांगौनि दाबि खालामदों। दाबि फोरमायनानै आसामनि गिबि मन्थ्रि आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनो गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरो दोलो आफादफोरा। आरो जोंनि दाबिया राजु बसुमतारी न'खराव जिहेतु बिजि लोगोसे सासे फिसाला, सासे फिसाजो साथाम थालांबाय, बिथांमोननि न'खरनि इयुन थांनानै थानायनि थाखाय 1 कौटि रां अनसुंथाइ होनांगौ सरकारा होननानै जोङो दाबि खालामदों। लोगोसे राजु बसुमतारीनि अनजालि बिसिनो सरकारि साख्रि होनांगौ, बिटिसिनिफ्राय जा आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो जा सरकारि साख्रि होनांगौ होननानै जों दाबि खालामदों। दाखालि 2 घन्टा धरनानि गेजेरजों जों गोसोखां बिलाइ हरदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जादों। नाथाय दिनैसिमबो जेबो रिप्लाइ जोङो फैनाय नुवाखै। दिनै रायलायनाय बिनि सायाव मिडिया बाइट होनाय जोङो नुवाखै। नाथाय गोबां समाव जोङो नुबाय सोरखौबा बुथारोबा दिनैहाय बुलडोजार लगायो। बुलडोजार लगायनानै दिनै बे बुथारग्रा दायनिगिरि न'खरखौ बुलडोजार लगायनानै होखारहरो। नाथाय दिनैसिम राजु बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिनि सायाव मा एक्सन लागोन दिनैसिमबो जेबो बुंनायखौ जोङो नुनो मोनाखै। दुखुथिया न'खरनो रां होदों, नाथाय न्यायनि राहा लायाखै। रांजों राजु बसुमतारीनि जिउमाया गोजोननाय नङा। गोबां दैदेनगिरि एमएलएफोरा रुंसारि जीवानन्दनि न'सिम नुजाथिफैदों, रां होफैदों। नाथाय न्यायनि थाखाय जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। रां होनायजों राजु बसुमतारीनि जिउमाया गोजोननाय नङा। रां रुफाजों जाहाथे दुखुथिया न'खरखौ बुरखायना दोनालासिनो राजु बसुमतारीखौ न्याय होनांगौनि दाबि। राजु बसुमतारीनि दायनिगिरिखौ रेहाय होनो मोना। जुदि थार बिजिरनाय आरो न्याय मोनाब्ला उन समाव सुबुं दाराखान्थिया सोमावसारगोन होनना दाबि फोरमायो बिजनी दखरा एबसुनि आफादगिरिया। गोबां दैदेनगिरिफोर फैदों जीवानन्द बसुमतारीनि न'आव, EM फैदों, MLA फैदों। बिथांमोना फैसा होलांदों 1 लाख 2 लाख। नाथाय फैसा होनायजों
राजु बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ जाहाथे रेहाय होआ। राजु बसुमतारीनि जिउमाया फैसाजों गोजोननाय नङा। जेब्ला बियो जास्टिस मोनगोन, दायनिगिरिखौ साजा होनो हागोन, अब्ला राजु बसुमतारीया गोजोनगोन। बेखायनो बे फैसा थाखाजों न'खरखौ बुरखायनानै नोङो दुखुनिफ्राय बुरखायनानै जाहाथे दोना, बिनि जास्टिसखौ होनो थाखाय जेब्लायबो नाजागोन। आरो जोङो खावलायदों नैबे सानसे साननैनि गेजेराव आसाम सरकार नङाबा बिटिसि सरकारनिफ्राय खोथा होगोन जे राजु बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय जों सरकारा दायथ' लागोन होननानै जुदि बुङोबा जोङो नोंथांमोनखौ साबायखर बावगोन। बेखायनो जेब्लासिम जास्टिस मोना अब्लासिम जोङो जोंनि सोमावसारनायखौ गुबुन गुबुन राहाजों लांगोन। मख'नो गोनांदि जीबानन्द बसुमतारीनि न्यायनि दाबियाव दिनै चिरां बिजनि 12 घन्टा बन्द जायो। बिजनि जिल्ला गेलेमु गौथुमा खावलायनाय बे बेरेखा हाबाफारिखौ एबसु, आमसु आरो आसु लोगोसे नेमसु, एबिएमसु लोगोसे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गासै मोन 12 दोलो आफादफोरा मदद खालामदों। नाथाय दोलो आफादफोरनि दाबि लोगोसे खास्रि बिस्रि बुथारजानाय जीबानन्द बसुमतारीखौ न्याय होनो थाखाय सरकारा मा राहा लागोन बेयो नोजोर बोथावना जागोन। चिरांनिफ्राय खौरांगिरि रिमौ सेननि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।